हेलौ लोगोफोर नै जों दिनै थांनो नागिरदों आरो खैराबारि फारसे खैराबारियाव थांना फैनि दसे बेखौनो नोंथांमोननोबो देखायलांगोन आं दायो जों नै थांनो ओंखारगासिनो न'निफ्राय ओंखारबोबाय दायो जों नै लामा ससेयाव दं आरो ओंखारबोबाय जों न'निफ्राय नै इथिंबो दंजोबो गासिबो ओरै ओंखारबोबाय नै दा थांबाय थादों आरो दा नै अखा हादों अखा हानानै मोजांखौनो सिनायाखै नै एकदम अखा हागासिनो थांबाय थानि दायो लासै लासै Buru mata kari nggak nang buat kan boleh? Ay, Tuhan ini nggak nang lama nak kok. Pas pura ini nak. Nih fui dayo Udalguri tahun fair jeng nih Golma Sariali mfui ayo to se hapnya ada Maya fui tahun udah se birain se nih tahun nih Golma Sariali ayo to se birain se birain thang se nih Udalguri yuk nih dayo jeng fui nih खैराबारिनिफ्राय बारबोनानै दा थांगोन गामियाव मोनहैसिगोन आरो दायो जों गामि हाबफैजेनबाय नै जे गामियाव फैदों बेयाव ओमफ्राय नै इथिं बेनो आरो गामिया नै ओमफ्राय नै इथिं सब दङमोन मोनसे खाग्रा सब होननाय सावबाय ओमफ्राय सजै बे टमटमखौ बारबानो गामि हाबबाय आरो इथिं दा बेयावनो बे गामियाव फैदों आरो जों दा नै खैराबारि टाउननिफ्राय 5 किल'मिटार हाबबोबाय दायो जों घर पहुंच गए देखो गाइस Đây, mình thử váy đấy chứ nó. Đây. Mình thử váy ra đi dừng thử này. Đây ông cắt. Giờ khuli. Ông cắt được. Đây, finally mình thử váy nó. Đây. Đây. Mình finally Muslim jangan sih kaman ini Muslim. Benar nih, saben nih, sing sakra orang nih. Jangan lo sih. Sebenarnya lama udah selalu kita menjawab kan sih. boleh nggak? Apa? Lagi lalu sana. Kosan ya, jadi ini dah kurang sama yang aku nangsup nih manusia. Ada? Iya. Ada, sini Dresa. Rohit. Rohit. Nah. Number one shopping. Number one market. Udah kuliah habunan nih, mama lah itu nih. Udah kuliah habunan. Mana number one India? Number one India nih. Ya ini rokok ini. Ini kenapa? Buku rasul ini yang ni. Udah boleh mayu. Ang itu naik itu muka tahu. Meron ground bike enam puluh sana bay. Yang gelar. Beni, makan beni. Iya. Mereka kan kalah sih sebenarnya. Nah, दायो गामियाव एसे बेरायनो ओंखारबोदों दुब्लिजों
दा बे गामियावनो दैमायाव मोनसे स्लुइस गेट बानायदों बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो दसे एसे बेरायना फैनोसै बेवहाय नायना फैनो स्लुइस गेटखौ माबायदि बानायदों फैबाय जों नै बेयाव नै जि गोथौ मान गोथौ इनो बरंगाबारिनि केनेल माबा स्लुइस गेटआ मोनगोन ना मोनालै गामियाव दै हा सागैया ना खैटालै दरजाया 1 2 3 4 5 6 7 8टा गिदिरानो नायनोसै गाखोना नायग्रोनि र' नैबे फिसायाव नै खामानिया बेनो आरो फिदिंबानो बिराद गोरा बिराद गोरा फिदिङा दैया गलांसै आयु दाला नै खम गोथौ बेना ओइ बिसोर दैया बेयावलाय गौथिनोबा बहुत माबा नांगोन पुरा फुल जानांगोन दैया ना हा अखा हादों साथिं ओंखारलायनोसै ओमफ्राय बिथिं थांलायनि आरो दा नै सायाव गाखोनो र' एबारै मा जायो हायनो हाया इमान थियाद्रायलै ओंखारहैनायाव खस्थ' जायोलै देनजार थिया नैया मेना बेयावनो आरो मेन अस्त्रफोरा गेट फांनाय गेट बन लक एगारनाय बेनिफ्राय देनजार नुहुरो रोमै गिस्रोम स्रोमनो होद गिले गेजेराव थानांगोन थावा गोजाराखै ना बिथिंनिफ्राय फैबाय दैया बेयाव गेट बन्द' खालामबाय ओमफ्राय बिथिं थांबाय ओंखारलांसै जों दा बेनिफ्राय बारा गोबाव थानो हायालै रोमै मोनलायलाङो नै बिथिं आरो थाबायनाय बारनाया बिथिं बारलांनो हायो आरो ओरै बिथिंनिफ्राय बिथिं बारलांबाय जोंनानै गोजौआव नै टिंनि उखुम दं बेयाव जाय गोजौआव दा गाहायाव थांसै जों दा देनजार थियालै बापावो ओंखारनाय मारै ओंखारगोन इमान देनजार खस्थ' ओंखारनायाव गाखोनायाव मोजां खिन्थु ओंखारनायाव खस्थ' आरो गाखोनायाव मोजां ओंखारनायाव खस्थ' बे मारै ओंखारबोनो हायो दा नै हायो दखलै ओंखारनो आइ सानानै फैसायाव बिसोर बेला इयाव थाबाय थायो बेनो हायो आरो जोंहासो ओंखारबोबाय जों बेनिफ्राय दा न'थिं थांलायनोसैलाय न'थिं थांनानै आरो बहा थांनाय जायो न'आव थांनानै एसे दुगै दोलोब लानोसै ओमफ्राय थांलायनोसै आरो बहा थांनाय जायो दायो थांनो नागिरदों जोङो हिरिम्बा मन्दिराव हिरिम्बा मन्दिर नायना फैनो र' माखासे हिरिम्बा मन्दिरखौ एसे ओरैनो जायगाखौ नायना फैनोसै आरो थांनो दायो नैबे आरो बे गामिनि मन्दिर फैबाय जों दायो मन्दिराव नै दायो मोनफैबाय जों हिरिम्बा मन्दिरनि गेटआव बेनो जाबाय आरो मेन गेटआ दा बिनि सिङावनो दङ मन्दिरा दा बे हाबलांबानो मन्दिरखौ मोनसिगोन आरो गेटआव हाबबाय जों नै भितराव हाबबोनानै नै गेटनिफ्राय बेबायदि आरो नै हाग्रा जाजोब्बाय रख' नै बेयाव दान बाक्सु आरो नै बियो नैथि गेट दा बे सिङाव हाबबानो मेन मन्दिरा बेनो आरो बै बेनो दा बेजों हाबलांसै जोङो बे गेटजों हाबबोनानै बेबायदि आरो नै सिङाव
बेनो आरो जाय मन्दिरा नैबे सिङाव मन्दिर सिङाव नै बेबायदि आरो वाव जि बुरजानो दं ना सिरि सिरि ना बरियानो नै मन्दिरा इयाव नै दायो जों मन्दिराव खुलुमखांनानै दा बाहेरायाव ओंखारथ'दों आरो एकदम गोजोन थान्दा मोनगुलायदों नै साफानो जायगाया बरिया साफानो बुहुद मानसि जादों दिनै दिनै आर'ज गैया नालाय बेयाव लांदां आरो आर'ज थाबालाय बेयाव खुलुमगौमोन मानसिया दिनै आर'ज गैयैखाय बिदिनो खुलुमनायल' जादों आरो दिनै फै ओरै फाखाथिजों फै थांसै नै थिं अखालांनानै बाहेरायाव बेरायगोन आरो नै बिथिं उफ मन्दिरनि मडेल महरा बेबायदि आरो नै इमान बरिया साफा बेफोराव हाग्राफोरखौ मादो हाबाय थायो मेचिनदो बिथिं गिदिंबाबो नै जेथिंबो समायना समायना जायगाफोरा सान्दुं गोसा आरो होमबाबो हाग'वाखै नै बेफोराव साया जाथ'वाखै दंफांफोरा देरग'वाखै दंफां देरबा मोजां साया जाजोबगोन नैबेयाव ओमफ्राय खायस' दं आरो बे फुख्रियाव दा खायस'खौ नुगोना नुवा ओंखाराखैदांलै ना खायस'आ बरिया सोमखोर सोमखोर जाना दं नै जायगाया दंफांफोरजों बिलाइ गोरलै गोरलैनो बे दंफां हाजोनि दंफांसो औवासो ना औवाया मा लिरसोना दोनदों नै बेखिनिया औवानि औवा बारिया सुनो फाखारसेबो गिदिंबाय जों नै बेजों ओइ गेटनिफ्राय ओंखारना आरो नै बेयाव माबाफोर प्रग्राम जुदि खालामनोब्ला बेयाव मन्दिराव बेयावनो खालामो आरो नै प्रग्रामनि थाखाय बेखिनि जायगाया दङ बिराद थुरि जादों नै बे थुरिखौ हाजोबनांगौ आरो माबा मोनसे प्रग्राम जुदि खुंनो गोनां जायोब्ला खुंबाय थायो बेयाव प्रग्राम बैसागोफोरावबो बैसागोआव महामेला जायो बेफोराव खुङो आरो बिदिनो बायदिसिना बोसोरारि प्रग्रामफोराव बेयावनो जायो आरो नै प्रग्राम हला बेनो आरो प्रग्राम हला बेयाव दिउदिनि मोसानायनि मुसुखा दिउदिनि मोसानाय बेबायदि आरो नै नुवाखै आं खिन्थु माबायदि मोसायो खिन्थु नैबे आरो नैबे इमफि बियो ओमफ्राय बे दिउदिनि होनाय मोसानाय बिसोरो इमफि हमग्रा आरो नै देन्जार गोबाव जाहैदों माथो ना बे अरिजिनेलाव बिदि बानायजोबनानै दोनदों आरो ओमफ्राय नैबे जाबाय बे फुख्रि बिनिनो मन्दिरनिनो हानि फुख्रि इयो बेखिनि जिखिनि हा नुदों जायगा नुदों बेयो मन्दिरनि गोजा आरो गासिबो ओरैनो इयो नामा हिरिम्बा मन्दिर खिन्थु बे जायगाया माने सिनाखना आनसलिक गोलैयो आरो बियो बेखिनि बे मन्दिरनि आन्दाराव जिखिनि दङ बे सिनाखना आनसलिकाव गोलैजोबो आरो खिन्थु नामा हिरिम्बा मन्दिर आरो नामा हिरिम्बा थानसालि ओरै ओंखारलांसै जों दायो आथिंनिफ्राय ओंखारबोबाय ओंखारबाय नों जों दा ओंखारबोबाय आरो सिंनिफ्राय सान्दुङा ब्रां ब्रां होबायलै नै मन्दिराव फैग्राफ्रा गारि लायै फैदों बिथिं ओमफ्राय जोंना नै बिथिं थांगोन आरो दा माथो थांगोन गारियाव ओंखारबाय लाबाय नै ओंखारलांसै आरो दा ससे थांनानै थांसिगोन दा आंबो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ